नोंगौ, मैयानि दिनावहाय जेनोखि मोनसे ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे अपप्रसार जानायखौ जोङो नुनो मोनदोंमोन कि बर' रावखौ आसाम लेजिसलेटिभ एसेमब्लिनि जेनिखि लग', बे लग'निफ्राय बोखारनोसै होननानै जों माखासे निउस मिडियायावहाय जों नुनो मोनदोंमोन। आरो बिनि गेजेरजों बेखौ लानानैनो जों होनदों, बर' भाषाया दिनैहाय एइट सेड्युलाव हाबनाय भाषा आरो बियो मोनसे कनस्टिटिउसनेल स्टेटास मोननाय राव बर' रावा, आरो बियो आसामनिनो मोनसे अफिसियेल लेंगुवेज। बे अफिसियेल लेंगुवेजखौ माबोरै मोनसे एसेमब्लि मोनसे लग'निफ्राय माबोरै बोखारनो हायो होननानै जेब्लानाखि जोङो नुदों, जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों जोबोद दुखु नांदों। मानो होनना बुङोबा बेफोर रावफोरखौ जों ओरैनो मोनाखै। बुहुद मानसियानो दिनै सुप्रिम साक्रिफाइस खालामनानैसो बेखौ दिनैहाय रिकगनाइज मोननाय जादों। दा बिनिखायनो जों दुखु नांदोंमोन, जों दिक्कार नांदोंमोन। बेनि मा खालामदों जोङो, मैयाहाय बे निउसखौ नुनाय लोगो लोगो जों माखासे आसामिसजों जेनाखि लिरनाय माखासे साइनबर्ड क'क्राझाराव जों बेखौहाय हुखुमोरनाय जादोंमोन। नाथाय बिनि उनावहाय एसे सानजौफुसआव जों नुनो मोनबाय जे मोनसे स्टेटमेन्टखौ होनाय मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा साराबो मोनसे टुइटखौ लिरना हरदों कि बर' भाषाखौ बिदि लग'निफ्राय बोखारनाय खुनु बिदि डिसिसन गैया होननायखौ जों नुनो मोनदों। मानगोनां चिफ मिनिस्टाराबो बे कनफार्मेसनखौ जोंनो हरनाय जादों। आरो बिनि उनाव मानगोनां रन्जित दास साराबो बेबो जों नुनो मोनदों। बिनि उनावहाय मोनसे कनफार्मेसनखौ फैदों बिथाङाबो दि बोखारा, नाथाय हिन्दीखौबो लग'आव सोफानाय जागोन होननानै माखासे स्टेटमेन्टखौ जों नुनो मोनदों। आरो दा बेनिखायनो जों धन्यबाद होयो आसाम सरकारखौ, जाहाथे इन फिउचाराव बेफोरबायदि मोनसे कनफ्लिक्टआ दाजाथों आरो बर' रावखौ बोखारनायनि जाहाथे जेबो सिद्धान्तआ जाया आरो बेखौ जाहाथे इन फिउचाराव बेफोरबायदिया जाहाथे जाया, बेखौ जोङो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों बेखौ जों खावलायो। आरो दिनै जिनोखि जों माखासे बेनार्सफ्राव, माखासे साइनबोर्डफ्राव जों आसामिस रावखौल' जों नुदोंमोन लिरनाय आरो इंराजि रावखौ जों नुनाय मोन्दोंमोन, नाथाय बर'आ गैयामोन। थिग बेबायदिनो दिनैहाय जों नैबे टिभिएस मोनसे श'रुमाव इंराजि राव आरो असमिया रावजोंल' होनाय जादोंमोन। जा बेखौ जोङो मा खालामबाय, दिनै बर' रावखौबो जों सोदेरनानै इंराजि राव आरो असमिया रावखौ जों बे बेनारखौ जों लगायदेरनाय जाबाय। आरो दा थिग बेबायदिनो जों गुबुन गुबुन जायगायावबो जों बेबायदि लगायबाय। आरो इन फिउचाराव जों खावलायो, मोनफ्रोमबो दखान गला, बिजनेस सेन्टार, बेंक सेक्टर गासैखौबो जों खावलायो दे अन्नानै एसामिसजों लोगोसे बर' रावखौबो बेनाराव जेन सोदेरो, बेखौ जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों खावलायदोङो। मानो होनना बुङोबा बर' रावा एइट सेड्युलाव हाबनाय राव आरो आसामनिनो मोनसे अफिसियेल लेंगुवेज जानानै फैदों। बेनिखायनो रिकगनाइज मोननाय रावखौ जों गाव गावनि भाषाखौ, जों गाव गावनि रावखौ जों थुलुंगानो जों नांगौ आरो जों फोसावनो नांगौ आरो जों फेहेरलांनो नांगौ। बेनिखायनो आङो खावलायनो सानदोंदि क'क्राझार जिल्लाजों लोगोसे गुबुन दाब दाब जिल्लायावबो जाहाथे मोनफ्रोमबो दखान गलाफ्राव, मोनफ्रोमबो बिजनेस सेन्टारफ्राव जाहाथे बर' रावजों गाव गावनि साइन बर्डखौ जाहाथे लिरदेरो।